Mẹ đó. Hello guys, ini keren video ay. YouTube channel nोंथांमोनखौ बरायनाय थाबाय. नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो. लाइक, शेयर, कमेन्ट खालामनो दाबाव आरो. भिडिअखौ जोबनायाव लासे नायलांबाय थादो नोंथांमोना. नायलांबाय थादो. आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोना. कमेन्टबो खालाम, लाइकबो खालाम, शेयारबो खालाम नोंथांमोना. गाइस, नोंसोर भिडिअखौ जोबनायाव लासे नायलांबाय थादो. स्टार्ट. बेदर. बिथाङा बानायगोन नै अमा बेदरखौ एवगोन बियो. हाय नुरा नै अमा बेदरा सेरनैखा. अमा बेदरा साब्रै मानसिजों सेरनै, सासेयाव आधा केजि दा होगोन. नै सासेया नै जगार खालामलागासिनो माबा माबि. बेदर आयै जा गोथाव जाखागोन ना. खदै गलायबाय आंथ' जानो. जा एक्साइटेड जाना दंखायो आं जानो. गासिबो नै साराया दुंबाय. साराया दै लोंदों बिथाङा. गोथाव. नायदो मोखाङाबो सिथर गोजाथार. जोंहा नै रान्दिनिखौ देखायनि. बिथाङा मालाय हेयारबेन्ड लाना फैदों नै. बा खानायाव नायदो हेयारबेन्ड. बा हेयारबेन्ड लायबावसो नै. थाव होबाय दायो. नायदो थाव लुबाय. लुजोबखागोन नामा बेखौ? बेदर हाराखै. बेदर हाराखौ नांलायलायालै जोंनो. नै इमान आमदानि दंखायो. बेफोर हाराखौ जों गारोसो ओरैनो. देखायनो होआ. नै जोंहा दुगैगासिनो नै. बिथाङा ना पिटलायबावसो. ओइ नै ना पिट बिथाङा. मा दोस जादों नै. गोथाव. जोबोद गोथाव. माबायदि गोथाव? आलु भाजा. गोथावथार नामा? माथो बोरैबासो नुदों. नायदो वा जा गोथाव जाखायो बिथाङा नै. जादों गोथाव जाथारदों नै. ओमफ्राय नै मावजि दंलायबावसो आरो ना. बैथिंबो जागासिनो ओंखाम. नै जागायहांबाय. पियास होग्रोबाय. पियास होबाय. जायालै गगा मोनदो. ओमफ्राय नै आंखौबो नायनो हागोन. जा खावलावना नुखादों आंखौ खानाय सिनबायना. जा गोथाव जाखागोन बायदि नांखादां.
Rồi, bị thằng nào quý lại vậy? Bị thằng ra có thâu thùng răng sao rồi? Chả xí chịu khăn ba? Đây. Muốn bài với tôi à? Đã bố muốn khả. Muốn là lấy. Ha ha ha, lại dia na, thế là không xì. Bé đọt. Cứ già nó lấy ra được mà thưa. Cả cứ thâu ra khăn này cái đó đi nào. Oma bé đọt, oma. Lấy cứ lên. Lấy đi. Lấy cứ lên. Bé đọt. Bên ngoài nữa chưa? Lên cơ. Lại đưa quay. Đã xem mới ra nụ vậy nè. Oma bé đọt thử. Cứ ra nụ đâu nè, rồi. Lagi sini tuh. Ini cek lah kawan. Siapa nama Ustaz? Yes, bila lagi ada. Nanti kamu boleh. Kornato ko bo ma bedor mene. Jena. Kornato ni oma bedor ye. Jana ba. Nomor saya le. Nangit tu. Kornato ni oma ane jana ini mo jana al dah ane. Kornato ni oma bedor jana ini mo jana al dah jakaye. Guys, nang mana berjana ba khui na gan. Kornato ni oma bedor ko. Kini beda dong. Six pack ngar tuh ada asal. Wah, Jona maram ni main tangkat le. Budian nengna. Gurum nang deh. Dengan berapa? Borong berapa? Borong apa? Enggak. Wah, keren gua tenung be. Ini, budi wilder mani. Wah, renggo. Wah, pas. Bok problem. Wah, dengan kali. Bok problem itu. Anak jali ni. Hết bung ra mà thế nào vậy? Shit. Không này, ra thế này. Nơi nhà nào vậy? Shit, đúng sao vậy? Ồ, đâu có ra đâu khả năng nữa. Anh em biết bút rồi hả? Tôi thật rồi. Đi lên đó, có đồng thang được. Tham gia gì không? Oma sana ba oma. Lalu chán ba
Sambaran.